हाय लोगोफोर खुलुमबाय नोंथांमोनखौ आंनि चेनेलाव गासैखौबो नै दायो आङो बेयाव मा होनगोन इखो हानि गेस सिलिन्डाराव आं फैसा सोना दोनदोंमोन एसे आरो दुर्गा फुजा नायनो बेखौनो आङो देखावनो नागिरदों दांखावनो नागिरदों नोंथांमोना आंनि भिडिअखौ नायलांबाय थादों जोबजासिम Jadi dok. Selfie sebenarnya dia nggak. Nah ini sih dok, besing zaku, besing taku nih ya. Nih. Bang dia. Dia adalah leluhur. Durga Puja naik ni ada ndam nang. Bilang kan. Kayak ini pria kayaknya. Ini hasil. Ini. 5,000 kroner, 5,000, 5,000. Det var den här så kunde jag över den kom så fint. Men det var den kommer sen är den kom det. Det blir kan jag säga. Torjon i det. Vi ser ner och vi ser. Måste ada definiasi ada Kayla definiasi ya
थाखाबो बाहाय दोङो गैला साबोनायबाथ' मोजां मार खालिसो दोनोबा आदा बायदि जाबावोमोन खोमा दाथ' गैला आंनिया दानखावनो जाबाय ओंखायनो